थफेराम खदाल लानानै होसोनो मोना हले होसोआब्रा होसोआ गोसो होनानै सों मा सोंनो लुगैदों नोंलाय माला सैमा अरलाय होलायगोनब्रा माथो बुंबावनोब्रा आंनि दुखु आरो दाहाखौ समनि फाखनाव बोरायलांबाय आगै बैसो देद्रायनायखाय बासि जाबाय गोसो सिङाव जब्द दुखु मोनबाय गसाइनि फारसे आं कमप्लेन हरबाय गोसो सिङाव जब्द दुखु मोनबाय गसाइनि फारसे आं कमप्लेन हरबाय बोरैबा दुखु मोनोलै हिनजाव मोनगोन ना मोनला साननानै गोसोखौनो क्लाब मोनलायो मालाबा मोनगोनब्रा मोनगोन खानानि थाखाय बेंगिनि थाखाय बबा थायोनो नोंनि थाखायबो सोरबा थख्रि थानो हागौब्रा खानाय गैयि हिनजाव बापावै बोरसो होखो ना सावसो होखोब्रा सैथो खोथा बुंदोंब्रा मा बुजिया रायलायोलै नों आच्छा सन्थला भाइ नोंनाथ' बिबोनां सासे जि मोजां दङलै फामिया बानायना होदोब्रा आं जरा मिलायहोफेराखैलै बिनिखायनो आं रोंनाय नङा खोमा एबार आंनि थाखाय बानायनानै होदोब्रा जों सानैया दाबायदियाव बिसालथे जाबा बुहुमखौनो गाग्लोबनो हागोन बुहुमालाय गाग्लि जाखानायखा दाब्ले जाबाय बुहुमा दाब्ले ओइ बुहुमा दाब्ले नङा गथासो बुहुमा गोलाव लावजेंसो ओइ बुहुमा आखान्थिथाम साइसब्रा बिथिं खना मोनथाम दं नों नुबाय नामाब्रा सिमाङाव फैनानै बुंफैदोंब्रा सिमाङाव बुहुमनि बिफाया ना बिमाया एलायना बुंनानै फैदोंब्रा एलायना एलायन एलियनाब्रा एलियना साला आलाय नोंहासो एलायनजों रायलायनो मोनबाय एबार खेबसे पेक मोनथाम मोनब्रै लोंबावबा लानानै थांगोन आं बेफोरखौ पेक मोनब्रै मोनबा लोंबासो नुयो नङाबा नुवालै मिथिबाय सन्थला ओइ दे एबार सानाव थांनांगौलै जोंहा सानैजों अखाफोराव बयबो मोनहैजोब्बाय माथो सानाव थांनांगौ एबार बिनि उनाव बारहुंखायाव थांगोन बिनि उनाव सारअन्थायाव थांगोन ना जोंहा दस्ति माथो आं बुंदोंना नोंबोनां फामेखौ हर गासिबावबो बेरायहैजोबगोन जों बुहुमनि खना खनला बेसेबां ग्रह दं ग्रहसा दं गासिबावबो थांजोबगोन माथो ओइ सनियाव थांथारनांगौलै स्वादखौ थास सोबाना फैनांगौ खेबसे बिराद सनि ग्रह नांबाय थायो बियो जागोनब्रा जागोन बै सनि ग्रहखौ आंबो खेबसे सोबागोन मोनबा साला आंनाव सनि ग्रह थानायखायनो हिनजाव मोनाखै नों सिन्था खालामनाङाब्रा थांगोन माने थांगोन आं मा बुंदों थांगोन होननानै बुंदोंब्रा थांगोन सनि ग्रह थांनानै सनि ग्रहखौ थास सोबानानै फैगोन जाहाथे सनि ग्रह आंनाव नाङा आरो माहाजोनफोरनावल' नांबाय थाथोंसै नांनानै बयबो एखे समान जाथोंसै ना मा होनो नंगौ ओइ हिनजाव गोनांखाफ्रानो हिनजाव गोसो थोनायफोरनावनो बांसिन सनि नांथों आं हले बिदिल' सानो मोननो रोंलाना आङो थालिर बिफां गायजानोबो गोसो गैयाना बेनिखायनो नोंबो नां फामेखौ होदोब्रा जागोन नों टेनसन लानाङा ना आं रायथिनानै होगोनब्रा नोंनो रायथिदोब्रा बिसिनाया बिराद गिदिर अरलांगासिनो हारसिं उन्दुनो बाथारबाय आं गाबोन सोंगोन आं टेनसन लानाङा नों मिथिबाय जागोन दे जागोन ओइ जुमाय बथला लाबोबावलाय जौ गैलाहाय दे थांदो हरबो जाबाय मा गैयाबालाय होगोन आंनाव रग' दं फैसानि खोथा नङा हर जाथारबाय थांदो मालाय होखारदों नामा आंनाव फैसा गैया सानदों नामा फैसानि अखा हाहोनो हायो आं फैसा गैयिनि खोथा नङा फिसाफोर हर जाबाय थांदो जों फैसा होनासो लोंदों जों लोंबायानो थागोन लानानै फै जौ गैलाहाय मा गैला बेलाय दं लाबो गैला थांदो आरो हर थौबाय दादागिरि नामा फैसा गैया सानदों नामा नैबे टफिरामनाव गासिबो दं नैबे टफिरामनाव गासैबो दं खोनाबायना नैबे टफिरामनाव गासिबो दं थाखा दं फैसा दं न' बां दं हा हु दं गासैबो दं नैबे टफिरामनाव टफिराम फिसा नोंजोंलाय सोर हानो दे थांदोल' साबासिन सोबागोन दानो दादागिरि खिथिदों नुवाखै नोंसो दादागिरि खिथिदों माथो थांदो ना उन्दुनांसिगौ आं दादागिरि खिन्थिदों ना नोंसोरसो खोन्थादों दसथे फै थांनोसै
बे बोराया बिराद दादागिरि खिथिदोंलाय बे दादागिरिखौ ओंखारहोनि आं मा दादागिरि खिन्थिखोसै दे थांदो मा फैसा गैया साननानै होखारदों नामा नैबे टफिरामनाव बिराद फैसा दं नायनो नामा नै नाय आंनाव बेसेबां फैसा दं नैबे टफिरामा फैसाखौ एन्जरनो बाहोनासो हरो मोस्रोमफोरासो बायै बायै लाङो दे नोंहा एन्जरनो बाहोयो ना मोस्रोमनो बाहोयो बाहोबाय था जोंहा उन्दुनोसै ओइयाव फैसा गैया सानमारथारदोंना नै फैसाया ओइ थौदोलै थांनोसै दास्ते थौदो नुबायना बिसोर आंखौ भिखारि सानो हिनजावसो गैजा रोङा आंहा नाथाय गासैबो दं नायबावनो नामा दास्ते थौदोलै थौ नुबायना आंखौ माबायदि दादागिरि खिथिदों आंनि सिगाङाव हादोलाय दै मालाबा फैलायसिगोन जौ लोंखांनायनि उनाव मोसाबायदि जाखायो मानसियानो बेनिखायनो जौ होनो बायो आं बे टफिरामनो दे बेफोरखौ फानजाजोबदो हर थौबाय फै सोर दं बे आंजों नांग्रा फैलाय नैबे टफिरामखौ सोर दबथायनो हाग्रा बे फै दम दङबा रावबो दम गैयालै दस्ति नोंनो राजाखा सोर बे नैबे टफिरामखौ गोरलै लाग्राया सोर मन्त्रि सोर एमएलए दं बे नैबे टफिरामखौ रावबो एमपि एमएलए पुलिस असि दारगा रावबो जेबो हिलायनो हाया बिसोरखौ आं आंनि पकेटावसो लायो पकेटाव औ नों पकेटावनो लाखायो मामुलि सानदोंना नैबे टफिरामखौ हा फै नांनोबा हायालै दस्ति नोंजों रावबो हाया न'आव थांनोसै आबाद आयौ बाला टफिरामसो खोमा माथो बेलाय फै आंजों नांनोबा सोरबा दम दङबा फै आयौ बाला टफिरामा जौ लोंनाय इसिबां दावराव आरो बाला टफिरामनिफ्राय फैफिननायानो मोजां जादों नङाबा आं टफिरामजों बुजागौमोनसो आंना बमरानो मोजांहाय बेसेरा जि गोदो अमा फिसा मावजि फिसा बायदि उन्दुथारोहाय अन्थाव बाथाव गाबोननिफ्राय आं हायाव उन्दुगोन बेखौ बिसनायाव उन्दुनो होसिगोन आयौ बमरा ओंखामबो संनो रोंगौ ओंख्रिबो संनो रोंगौ बेसे मोजां नों आंखौ खावनानै लाबोनायानो मोजां जादों खोमाहाय बाला है आं खालादां ओइ फै खाथियाव बाथामैसा मासे दावरावबाय आंनि बमराल' बिदि दाजाथोंहाय बाला अरे मामोन नोंसोर आंखौ हो दम दङबा फै नांनि आंजों नोंसोर सैमा जाथियानो ना नोंसोर सैमाफोरानो नैबे टफिरामजों बारजोवदोंना ओइ दस्ति सैमासोलै सैमासो बुजियाखै बिसोरो थांनोसै दिनै गियान फोरोंगोन आं बे सैमाफोरखौ लेसन होगोन आं बिसोरनो मावजिफोरजों बोरै गोरोबनानै थानांगौ बेखौ फोरोंगोन आं बिसोरनो ओइ दस्ति सैमासो थांनोसै सैमाफोरजोंनो नाङो नामा बिसोर बांद्राय बाहादुरि जादों सैमाफोरा नोंसोरखौ आं फोरोंगोन आं नोंसोरखौ मावजिफोरजों बोरै गोरोबनानै थानांगौ मोनथिबायना सैमाफोर फै मिन्थिबाय बियो जानो बुजिथारबाय बिसोरो फै आइ सोर दं मोनथिनानै लायाखै बिसोर आंखौ नैबे टफिरामा मा बुस्थु ओइ दस्ति नै न'आ सफैबायलै थांदो थां बहा न'आलाय ओइलाय न'आ थांदो थां आच्छा दे होमबालाय नैबे टफिरामखौ हालखायाव लाग्राफोर न'आव मानसि दंना गैया ओइ न'आव मानसि दंना गैया ए गसा ओइ थाथोसैलै आं थांनोसै न'आव मानसि दंना गैया मादै हापां मा खालामबावगोन जों दा बेनोथ' जादों मा खालामनाया मोजां जागोनथाय नोंसोर सानैनि बडिया बेफोरबायदि सोलायनानै थाबाय थाबा मा जागोन आयै बेखौनो आंबो सानदों फावगालि एमाव राजानि मोदोमावथ' आं थाबाय थानो हानाय नङा एमाव राजानि मोदोमाव थाबाय थाबा पुरा जिन्दगियानो लस जागोन आरो एमाव राजा नोंहाबो फरायनांगौ दं गोबां खामानि मावनो दं बेनोथ'लै मादै मा खालामबावनाया मोजां जागोनथाय आंनि बुंनायखौ रावबो खोनासङा जारलासो मोनबाय आं बेफोरबायदि खोथाफोरखौ रावबो फोथायनाय नंखाया बेथ' जोंना माथोआबो सोलायबाय आरो बडियाबो सोलायबाय बेसेबां थाब फोथायनो देलाय जोंखौ फाग्ला फाग्लिसो सानगोन मा खालामबावगोन दा आइला नारजि भाइ खोथाया नंमारगौसो होमबा आं दासिमबो फोथायनो गोब्राब मोनदोंलै मानो गोब्राब मोननांगौ जाखोब्रा नुबायना गावसोरबो बेसेबां सिन्थायाव दं बेनोथ' खोथाखौ फोथायनो गोब्राब मोनदोंबाबो फोथायनांसिगोन माथो मादै हापां बिदि दुखु खालामबाय थाबा जानाय नङा जों थाबैनो माबा मोनसे राहा लामा नागिरनांसिगोन औ नंगौ बेफोरबायदि दुखु खालामबाय थाबा जानाय नङा जोंनि जिउमाया हस्पिटालाव सोलायदोंना औ मादै हस्पिटालावसो थांफिननांसिगोन खोमा जों मानो जों एक्सिडेन्ट जाफिननांसिगोन होमबा मादै लामायाथ' माथो बेखौल' नुहुरबाय आं
बिदि एक्सिडेन्ट जाफिननांगौबा बिराद रिस्क जागोन मादै आं गिबायलै आं एक्सिडेन्ट जानो गोसो गैलालै मादै अब्लाबो माथो खालामनो मोदोमखौ सोलायनो थाखायथ' एक्सिडेन्ट जाथारनांगोनलै खेबसे मोजाङै सानबाव नामा एमावराजा माथो खालामनो होमबालाय खोथायाथ' रिस्क दंखायो नाथाय जोंनि मोदोमा एक्सिडेन्ट जानायनि उनावसो सोलायदोंना बेनि अनगा माथो राहाबाव वाइला जामाइला मा सानदोंलै बिसोरो जानाय नङा बिसोरखौ होबथानांगोन नङाबा बिसोरो गाज्रि डिसिसन लाफ्लांगोन मा सानलाबायदों नोंसोरलाय बेफोरबायदि गोदाव सोराव साननाङा नोंसोर जों नोंसोरनि खोथाफोरखौ खोनाजोब्बाय होमबा नार्जि बुदां नों मानो आंखौ फोथायाखैमोन आंनो हाबा होननानै बुंबा नों आंखौ मानो फोथायाखैमोन दे बोरै फोथायनांगौ जाखो बेफोरबायदि जाथाया जाफेराखैनोबा बुहुमाव गासैबो जाथायानो जायो हरनि गेजेराव मोनसे अद्भुत जाथाय जाखायो फोथायनो गोब्राबाबो नाथाय नोंथ' दा फोथायबायना आंनो हाबा होननानै औ हापां आफा एमाव बेटा महाराजा बेफोरबायदि दांनाङा बे आंनि बडिसो महाराजा नों बिथिं थाफै महाराजा बे बडिया आंनिसो नों जानला मानला एमावराजा होननानै साननाङा एमावराजानि जिउमाया दङबाबो आच्छा जागोन दे दा मा खालामगोन जों आफा जोंनि बडियाथ' सोलायबायना आरो सोरबा बेलेगफोरा खोनाबा फाग्लासो साननानै मिनिनानै थैगोन बेनोथ' बेफोरबायदि खोथाखौ नोंसोरो दा रावनोबो दा खोन्थालाबाय आरो नोंसोर जि डिसिसन लादोंना बे डिसिसना मालाबाबो जानो हाया दै नोंसोर एक्सिडेन्टखौथ' जानो होननानै जायाखैना बाय मिस्टेकसो जादोंमोन नाथाय दा जानो होननानै जाबा खोथाया गाज्रि जागोन बेनिखायनो गोसोफोरखौ हमथा आरो हापां बुंलाय नों माबोरै बिहुस जानाय महाराजाया आंनिफ्राय बाइकखौ लानानै थांदोंमोन बेनिफ्राय बाइकनि खर'आ हारसिंनो फैनानै हर्न दामफैबाय थादों आरोना बेखौ नुनानैनो आं बिहुस जादों ओमफ्राय आं हस्पिटालाव हुस मोनबा आंनि जिउमाखौनो आङो एमावराजानियावसो मोनदों आच्छा दा मा खालामगोन मा राहा दंबावो बिनि डाक्टराबोथ' एमावराजाखौ खमायावसो थांबाय होननानै बुंदोंमोन नङा होमबा बेथ' नंगौ आरो डाक्टरा गावनो आसरित जादों माबोरै खमायाव थांनाय मानसिया एसेबां थाबनो हुसाव फैफिनखो होननानै अब्ला डाक्टरजों रायलायफिनदो आरो प्लिज आफा डाक्टरजों रायलायनो हागोन नाथाय फोथायोना फोथाया मानो फोथाया जानो आफा एस्ट्रलजारफोरा दङथ' बिसोर फोथायगोन ना एस्ट्रलजारफोरजों रायलाय गिदिर एस्ट्रलजारफोरनो खोन्थाबाबो निउसफोरावसो फोसावगोन बिसोर बेखौ मानसिफोरा लानानै मिनिगोनसो आरो बोरैबा जुदि बम्ब्रनि खोमायाव हाबहैबाय खोथायावलाय बोरैबा जाखाबाय आरो बेनिखायनो नोंसोरो बम्ब्रनि सिगाङाव जेबो बुंनाङा औ एमाव बेटा जेबो बुंना दे बम्ब्रमानिफ्राय गोजानाव थाहायोबा बेयावलाय देन्जारथार मानसिया सायखंखौबो सिनायनाय बायदिसो मानसिया औ बेनिखायनो नोंसोर खोथाफोरखौ जानला माला दा खालाम नाथाय एमावराजाया आंनि बडिखौ आलाय सिलाय खालामथारदों आंनि बडियाव हाबनानै गस्ला गानालासिनो जि नुजालाबायदों थुफिरामा बेखौ नुनानै जि गल' गथ' जालाबायबाय धोद एमाव बेटा हामा दा मादैनि बडिखौ नों जोथोनै दोन जागोन दे दा मा खालामगोन आइखौ लानानै थांफिननोसै नामा आफा दा खोथाया जाहैबाय एमाव राजानि बडियाव हापाङा दं आंथ' एमाव राजानि बडिखौ लानानै थांनो हागोन नाथाय हापाङा बोरै नोंसोरनाव थाहैनो एमाव राजा जानानै समाजनि नोजोरावथ' बे आंनिसो बिसि बेनोथ' जाबायलै खोथाया दा बोरै लानानै थांगोन आं एमाव बेटाखौ मानसिफोराथ' बायदिसिनासो सानगोन मानसिफोरनि साननायखौ बादो मानसिफोरा लजिकखौनो बुजिखानाय नंखाया बेनिखायनो आं सानबाय हापाङा साननैसो नोंसानावनो थाथ'थोंसै नामा एमाव राजानि बडियाव आरो एमाव राजाया हापांनि बडियाव जोंहानावनो थाथ'थोंसै नार्जि बुदां नोंखौ गारनानै आं मालाबाबो थानो हाया आं नोंनि गोजानाव थानो हाया नार्जि बुदां मिनिनो ओंखारदोंलै आं र' मिनिगोरनि आं बेबायदि समावबो मिनिनो ओंखारो नों अमा राजा एमाव बे थेन नार्जि बुदांखौ बिदि बुंनायखौ आं बोरैबा नुदोंलै आं ओमफ्राय आंखौलाय नोंखौबो नाथाय मा खालामनो खुसिबो दंबो देरो मिनिनोबो ओंखारो बेफोरबायदि जाथाय जायाखैना बेनिखायनो एसे मिनिनो ओंखारदों बे सिरियास अमा राजा आच्छा बार' थाइबानि लारु सिरियास जाबाय दे दा मा खालामगोन डाक्टरनाव लानानै थांनोसै ना अजानाव लानानै थांनांगौ बेनोथ' खोथाखौ एसे मोजाङै सानबावनांगोन जानला मानला मानसिफोरनाव लानानै थांबाबो खोथाफोरखौ बिराद गोसार होगोन ना जोंखौ फाग्ला फाग्लिसो साजायजोबगोन होमबालाय मा खालामबावगोन नार्जि बुदां जों हस्पिटालाव थाहैफिननांगोन नङाबा जानाय नंखाया जों एक्सिडेन्ट जाफिनखानांगोन र' जाया जानला मानला बेफोरखौ गोसोखांलाबायनाङा आं एमाव राजानि बडियाव थानो बासोबाय मानिफ्राय मा जायोथाय गोसोखौ हमथा हापां गासैबो थिग जागोन माबा मोनसे जाहोननि थाखायसो बेफोरबायदि जादों जानांगौ जाहोनानोथ' मा बेखौ जों नायनांगोन नोंलाय बेवहायलाय मा खालामफैदों आं बेवहायनो सम सम फैखायो दैखरानो आंनि लोगोरि एमाव राजा बिराद आरज गाबदोंलै आं दाखालि नोंखौ मोजां जाथों होननानै नैबे दैखर खाथियावनो जामारबायबो दे बेनिखायनो नैबे दैखरखौ आं धन्यबाद होनो फैदों आच्छा नों नैबे दैखर खाथियाव फैनानै आरज गाबफैदोंमोन होमबा बुंलाय मा होनामोन नों माने आं सम सम बेवहायनो आरज गाबो आरोलै आंनि आरज गाबनायखौबो खोन्थानांगौ आरो नोंसोरनो दे
दाथ' मोजां जाबायना आरो नोंसोरलाय बेवहाय मा खालामफैदों सन्थला नों जोबोद जुमाय फेबायलै थांदो नों न'आव थांदो र' थाङा बुंलाय सन्थला नों दाखालि मा आरज बिनायमोन आंनि जिउआ थाबैनो मोजां जा होननानै आरो खमायाव दङ होनबाय नालाय आं इसोराव बिफैदोंमोन आरो गोजौआव नायदावनानै बे समावनो गोजौनिफ्राय सारअन्थाइ गावनाय बायदि गावबाय बेनिफ्राय दसे थानानै नों मोजां जाबाय होननानै खौरां मोनबाय आच्छा बारु थाइबानि लारु होमबा सन्थला नों मोनसे खामानि मावनो हागोन नामा एमाव राजानि बडियाव हाफाङा हाबनानै दं आरो हाफांनि बडियाव एमाव राजाया हाबनानै दं गयसाय जौ लोंनानै थखायनो फैदों आंखौ हा दै सालाफोर थांबाय आं नोंसोरजों उलुखा पात्ता बानाय जाया माथो दहाय सन्थला नोंनो आं जौ होगोन गाबोन ओइ दे माव बेटा नोंलाय बबेनि जौ होनांगौ जाखो हामा उन्दै गथ'फोरा बिदि बुङो जागोन आंजों आच्छा सन्थला नों अननानै आरज गाबफिननो हागोन नामा आंखौ फाग्ला खालामनाङालै नोंसोर सन्थला नोंथ' आंखौ फोथायो दा औब्रा नारजि दस्ति नोंखौ फोथायोब्रा बुं माने खोथाया जाहैबाय दाखालि एक्सिडेन्ट जानायाव हाफां आरो एमाव राजाजों बडिया सोलायलायदों गयसाय बेनिखायनो हायोब्ला माने फोथायनाङाबाबो फोथायनांगौ गोनां जादों मानो होनोब्ला सानै मानसिनि जिन्दगिनि खोथा दं अननानै एसे नायफिनदो दे मा खालामबा नांगौब्रा आं डाक्टरना भगबानब्रा आच्छा जागोन दे आं इसोरनाव आरज गाबगोन नोंसोरो न'आव थांबानो जाबाय दानो गाबदोब्रा आं लाजियोलै थांब्रा नोंसोरो बैथिंजाय थाहैथ' आच्छा दे बिदिब्ला जों बैयाव थाहैथ'नि दे गसाय बिसोरनि खोथाखौ खोनानानै जिउआनो फेगालायबायलै बे दैखर सिङावथ' दैखरनि मोदायजोसो थायो अब्ला दाखालि दैखरनि मोदायजोआसो खोनानाय नामाब्रा गसाय दैखरनि मोदायजो दैखरनि मोदायजो खुलुमबाय गोसो गोथारै खुलुमबाय सन्थला मानो फैदोंमोन नों बेवहाय नों आंखौ गोबां हेफाजाब होबायलै मोदायजो बेनिखायनो दिनै नोंनि सेराव फैलायबाय आं मानि थाखाय मानो होनोब्ला दाखालि एक्सिडेन्ट जानायाव एमाव राजाया खमायाव थांदोंमोन ना बिनि आरजखौ नोंसो खोनादों होमबा मोदायजो औ नाथाय एमाव राजानि बडिया हाफांनावसो हाबबाय माने जिउमाया माने सोलाय सोल' जाबाय बेखौ थिग खालामफिननो हागोन ना जेराव मिथिंगायारिनि उल्था खामानि मावगोन बेवहाय एसेबाबो खहा जागोन मानोना एमाव राजाया खमायावसो दंहैयोमोन बियो हुसाव फैनो थाखाय बिनि जेबो गेरेन्टियानो गैयामोन थेवबो आं नोंनि आरजआव बेखौबो सुफुंबाय नाथाय मिथिंगायारि नेमखान्थिनि उल्था खामानि मावोब्ला एसेबाबो खहाया जाखायो अब्लालाय मा खालामनाया मोजां जागोन प्लिज बिसोर सानैखौ थिग खालामदो एमाव राजानि बडियाव हाफांखौ बोखारदो आरो हाफांनि बडियाव थानाय जिउमाखौ एमाव राजानाव सोदो नाथाय मोनसे खोथा गोसोआव लाखि मिथिंगायारि उल्था खामानि मावोब्ला एसेबाबो खहा जायो जायखिजाया सानैबो मोजां गावबा गावनि बडियाव थांफिनबानो जाबाय दे आरो एमाव राजाखौ खमायाव दाहोदे एमाव राजाखौ मोजां खालामफिन बेनो आंनि जोबथा आरज सन्थला मोजाङै साननानै नायबाव औ एमाव राजाखौ खमायाव दाहर बियो मोजाङै थांनानै थाथों फरायनो हाथों मानो होनोबा अमा राजायाबो आंनि मोजां टाइमाव आंखौ हेफाजाब होदों जागोन दे नोंनि आरजखौ आं सुफुंगोन धन्यबादलै धन्यबाद धन्यबाद माथो दाबो सफैलाब्रा सन्थलाया आंहा माबा गोसोखौनो गुद मोनगासिनो मा जाबावगोनथाय नारजिबोदां जेबो जाया हाफां गोसोखौ हमथानानै था माथो गोबावथार जाबाय हनै फैगासिनो सन्थला मा जाखो माथो जों दाबो सोलायाखै सोलायगोन एसे टाइम लागोन खोमा लोगोसे मोनसे खोथा बुंबावदों आरो मिथिंगायारि उल्था माबा मोनसे जायोबा खहाबो जायो होननानै माने आं खोथाखौ बारा बुजियासै आच्छा बिदिब्ला जों सानैनि बिथोराव सोरबा सासे थैगोन नामा बिदिथ' बुंनायलाय बुङाखैमोन आरो एमाव राजाया गावनि देहायाव थांफिनगोन होननानै बुंदों आरो हाफाङाबो गावनि देहायाव फैफिनगोन नाथाय माबा मोनसे खहा दं होननानै बुंदों मा खहा औ मा खहा बुंलाय बेखौथ' आं मिन्थियाना दा मा खहा जागोन आं बुजिबाय एमाव राजायाथ' खमायाव दङमोन नङा होमबा अब्ला आंसो खमायाव थांसिगोन खोमा मा
औ आंसो खनायाव थांसिगोनदां हो बिदि मालाबाबो जानो हाया सासे मानसिया जुदि थानानैबो गैया बायदि जायोब्ला बेसेबां गोसोखौ गाज्रि मोनो बेखौ आं दाखालि बुजिबाय बेलेग अनगा माबा मोनसे राहा लामा दंबावो खोमा आं बांद्राय बुजिलालै माने बिदिसो होननानै बुंदों आरो मोदायजोआ मा जागोन आं मिथिया थ' नोंसोरखौ दैखर खाथियाव लानानै थांनोसै आं नार्जिबोदां औ हापां आं जुदि माबाफोर जायोब्ला दुखु खालामनाङा दे मानो बिदि बुंदों नों फावगालि बानलु बेदां बिसोरखौ मोजाङै नायबानो जाबाय आरो फावगालि नोंबो मोजाङै थाबानो जाबाय आयै मानो बिदि बुंदों नों बुंदोंसो आं जेब्लाबो नोंसोरनि सेरावनो थागोन नोंसोर दुखु खालामनाङा हापां बिदि दा बुं नार्जिबोदां आं नोंखौ जेब्लाबो मोजां मोनो आरो अराय मोजां मोनबाय थागोन आंनि गोसो गोरबोआव नोंल' थागोन नार्जिबोदां आरो रावबो थानाय नङा जेब्लाबो नोंखौनो हास्थायबाय थागोन नार्जिबोदां जुदि आं मालाबाफोर नोंखौ गोसोखौ दुखु होदोंब्ला आंखौ निमाहा होबानो जाबाय थोद मानो बिदि बुंदों नों आंनि साखाथियावनो जेब्लाबो थागोन आं मिथियो आं जेब्लाबो नोंनि साखाथियावनो थागोन अब्लाबो बुंबाय आरो आं नोंखौ बिराद मोजां मोनो बे खोथाखौ गोसोआव लाखि आयै मानो बिदि बुंदों नों गासिबो थिग जाजोबगोन ना हाय फावगालि आंनि सना फावगालि मोजाङै थानानै नोमफा आरो नोंदाखौ मोजाङै नायबानो जाबाय आरो आदैखौबो दे नोंनो आंनि फेभरेट सना आयै नों मानो बिदि बुंदों दागाब नोंनि आइया अराय नोंजोंनो दंखायो दे एमाव राजा नोंबो बांद्राय दुस्त जानाङा दे आं दुस्त जाबाय थागोन नोंजों रायजानांगौ ना है गथ' अमा राजा दे बिदिब्ला ना थाव सोबानानै हाथायखौ गुगा होजोबगोन आं हापां मिथिबाय जानला मानला होननाङा नोंजों नांलायनो मोनथ'नाय नंला बाय सानथला जौ लोंनायखौ गारदो नोंबो थोदे दैखर खाथिसिम थांनोसै दैखर खाथिसिम थांलायलायनांला नामा र' आं खेबसे गोसोजों बोर बिबावनि हे मोदायजो हापां आरो एमाव राजानि जिउमाखौ सोलायदो आरो मोजाङै मोजां लाबोफिनदो मा जाखो हापां मेगन खेवा मानो हापां आला मादै एमाव बेटा नों आं एमाव बेटा हापां मा जाखो माथो हांखौनो लायाखैलै हापां र' आं एम्बुलेन्सखौ कल खालामनि माबार खालाम आच्छा नायगिरि लोगो नोंथांमोन भिडिअखौ मोजां नुदोंबा लाइक होनानै गालांदै आरो गोदानै हाबफैदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामदोब्रा आरो कमेन्ट मोनसे होनानै गालांलायदो बन्धुफोर बाय बाय